साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव। खुलुमबाय लोगोफोर, आंनि क्रिएटर देरा चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों एसएससि जीडी कनस्टेबल 2018 नि थाखाय जोबोद मोजां खबर दंफैयो। एसएससि निफ्राय मोनसे नटिस फैनानै दंफैयो लोगोफोर। चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो नोंसोरनो मोजां आपडेट एबा इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोबाय थागोन। लोगोसे खाथियाव थानाय घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो। फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। एसएससि अफिसियेल वेबसाइटआव आपडेट दंफैयो, लेटेस्ट आपडेट बियो। गिबियावनो एसएससि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एनुवेल केलेन्डार अफ एग्जामिनेशनाव क्लिक खालामदो। अब्ला नुगोन एसएससि जीडी कनस्टेबल 2018। बियो अफिसियेल नटिफिकेशन। बियो 10 नाम्बार पइन्टआव दं। रिक्रुटमेन्ट फर कनस्टेबल जीडी इन CAPFS एग्जाम 2018 होदों आरो बेहाय नुगोन 21 जुलाइ 2018 आव नटिस होगोन एबा अनलाइन एप्लाइ खालामनो मोनगोन। मोजांनि बाथ्रा लोगोफोर। आरो नटिसनि क्लसिं डेटआ नायनो हागोन 20 आगस्ट 2018 सिम नोङो एप्लाइ खालामनो हागोन। माने एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट बियो। आरो बेयाव माखासे नटिस भेकेन्सिबो होदों एसएससि माल्टिटास्किं स्टाफ एग्जामिनेशननि थाखाय। लोगोफोर, नोंसोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां। नोंथाङाबो नायनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बे वेबसाइटनि लिंकखौ होनाय जाबाय, नायहैदो। गोजोनथोंसै लोगोफोर, भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव। जेब्ला आं बेबायदि भिडिअ आपल'ड खालामगोन, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिननायसिम, अब्लासिम जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।